Good morning guys. एसे लेट जाबाय सिखारनाया माने दाख्लिनिफ्राय एसे मेगन मोदै इमान मोजां जनाय जायाखैमोन आं एसे बेलेगाव बेस्थ'मोन दिनै एसे लेट जाबाय आरो फुङाव सिखारदोंबाबो एसे माखासे निउसफोर नायनानै एसे लेट जाबाय मामाया दाख्लै साननैसो सिगां डिक्लेयार खालामखानाय बायदि चाइल्ड मेरिज एबा उन्दै बैसोआव हाबा जानायखौ दिनैहाय साननै सानथामसो जाबाय फंबाय थानाया थ' बेखौ लानानै आङो जोबोद माने सानदों जोंनि नानिमोन बाबुमोन जाय बिनानावफ्रा चाइल्ड मेरिज गोरलै बैसोआव हाबा जाबाय आं बिथांमोननि सोमोन्दै आङो बुहुत सानदों साननांगौ बाथ्राया बे माने हाबा जाखांनायनि उनावहाय गथ' गथाय मोनखांनायनि उनाव जुदि लखबआव थांनांगौबा एसे गोथौवै साननो गोनां बाथ्रा एक्चुवेलि बुंनो थाङोबा चाइल्ड मेरिज बेखौ होबथानाया थिगै जादों आंहा जिनि सायाव बुंनांगौ गैया मानो चाइल्ड मेरिजआ गोदोनिफ्रायनो दंखायो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ हेंथा होनाय बा होबथानाय नाथाय आंनि बागैब्ला हाबा जानानै गथ' सानैसो मोनखानाय सोरबाया हाबा जानानैनो गथ' सानै साथाम मोनबाय जुदि बिसोरखौबो जुदि लखबआव सोनांगौब्ला बे गथ'फ्रा मा जागोन आं बेखौ सानदों आरोना जाय जोंनि बिनानाव गोरलै बैसोनि मानसिफ्रा हाबा जानाय गथ' साथामसो जाबायब्ला बिसोरखौ जुदि बिनि बिफाखौ जुदि लखबआव दोनहैनांगौब्ला मामाया अब्ला बिनि फिसाफ्राथ' निस्सय जिराय जिथाय गारनानै थानानै थारगोन माने बाथ्राया बे जादों आरोखि ओंखायनो आङो दिनै गाबोन सोलिबाय थानाय जोंनि गेजेराव जि हमलाबायनाय बा लखबआव सोलाबायनाय बेखौ आं थिग मोनाखै दिनै गाबोन बे 22 जायफ्रा गोदानै हाबा जानो नागिरदों बिथांमोननि थाखाय जुदि बिथांमोनखौ जुदि हमदों सोदों लखबआव अब्ला आंहा बुंनांगौ जेबो गैयामोन नाथाय बोसोरथाम बोसोरब्रैनिखौबो जुदि सोनांगौब्ला आंबो गिनांगौ दं बाथ्राया बुहुत साननांगौ दं नानावफोर फंबायफोर माने गोरलै बैसोआव हाबा जाबोनाय जोंनि हालामथिं जोंनियाव बुहुत हाबा बेबायदि गोरलै बैसोआव हाबा जाबोनाय दं नालाय दा बाथ्राया जादों जुदि चाइल्ड मेरिज हाबा जानानै सोरबा प्रेगनेन्ट दा बाथ्राया बे आं बांसिन दुखु मोननाया बे जुदि हिन्जावा प्रेगनेन्टबाबो गनाय नङा दा साननांगौ बाथ्रा बे जुदि 7 मासनि प्रेगनेन्टनि फिसायखौ जुदि लखबआव जुदि दोनहैनांगौबा आरो बिनिफ्राय दुखुनांथावसिन मा थानो हागौ माने बै समाव गोरोन्थि जाबाय मोजां मोनबाय बेरेनानै माखासे सोरबाया माबा मोनसे रिजननि थाखाय हाबा जाबाय आरो सोरबाया माखासेया ओरैनो माने दोनखालायनानै हाबा जाबाय उन्दै बैसोआवनो साना हौवानो दा बोसोरनै बोसोरथाम जालांबाय गथ'बो मोनलायबाय मोजां संसार जागासिनो दङ दा बे मोजां संसारखौ नासयनाय जागोन खोमा सानदों आं दा गाइस बाथ्रा बे नोंथांमोना माबायदि सानदों भिडिअ कमेन्टजों खोन्थाहरदो दा आंनि बायदिब्ला मालाय गोरलै बैसोआव चाइल्ड मेरिज हाबा लानानै मोजां संसार जानाय माखासे मानसिफोरबो दं आरो माखासेया दावराव हांगामा जालायनायबो दं जायखिजाया मानो संसार जाखानानै गथ' सानै साथाम मोननानै बा सोरबा सासे हिन्जावा प्रेगनेन्ट थाबावनानै जुदि बेबायदि मानसिखौ लखबआव सोहैनांगौबा बा लांनांगौब्ला न'खरा सिफायनाय न'खरखौ एसे सिलिंखार खालामनायखौ नुनो मोनो एबंखि जोंनि गेजेराव जोंनि बर'फोरनि गेजेराव हाबा जाखानाय न'खरफ्रा गोबां गुलुं गुजुंखौ जोङो नुखाबाय दोनखालांनाय खारलांफिननाय खारबोफिननाय बेबायदि जोंनि समाजाव गुलुं गुजुं नुखाबाय आरो जुदि उन्दै बैसोआव हाबा जानानै संसार जाखानाय मोजां संसार जाखानायखौबो जुदि लांनानै जेलाव लांबावोब्ला बिनि सोमोन्दै बुंनांगौ साननांगौ बाथ्रा दं दा बुंनो लुबैनाय बेसो चाइल्ड मेरिजखौ हमथाबाय बोबथाबाय थिगै दं बे गोदोनिफ्राय दङ नाथाय बे हाबा जाखानायदे दोनखारफिनो खारफिनो बेखौबो होबथानायनि राहाखौ लागोन ना लाया बाथ्राया बे फैदों आरो जायफ्रा दिनैहाय गथ' सासे सानै साथाम गोनां साब्रै साबा गोनांफ्रा दि बेलेगाव दोनखारलांफिनो खारखालांफिनो बिसोरबो माने हमनानै लाबोफिननायनि बा बिसोरखौ माबा मोनसे बेबस्था खालामफिननायनि राहाखौ सरकारा मामाया लायोबा जोबोद मोजां जागौ आं सानो आरोखि दा जायखिजाया लोगोफोर जोंनि चेनेलावबो बिदि लिस्ट गोलैनायखाय एसे साननो गोनां जादों बाथ्राया जायखिजाया नोंथांमोना बे जे आयेन बानायदों बेखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो बाय लोगोफोर बेखिनि भिडिअ